Hello everyone, welcome back to my channel. I got saying नोंथांमोनखौ फिन खनसे फरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ आङो माने जोंहानि बिखुनजोजों आंजों फार्स्ट टाइम माने दा मन्दिराव थांनो नागिरदों स' बेखौनो नोंथांमोना जुदि नायनो इन्टारेस्टेड दङब्ला आंनि भिडिअजों लोगोसे नोंथांमोनाबो नायलांदो कुनु दिन आं माने गुबुननि धोरोमाव हाबफेराखैमोन एबारसो फार्स्ट टाइम माने दायथ' नटुबाय बिनिखायनो दा दिनै फार्स्ट टाइम थांनो नागिरदों स' बिदिब्ला नोंथांमोना जुदि नायनो इन्टारेस्टेड दङ बिदिब्ला आंजों लोगोसे नायफाबानो जाबाय दायो आं लादों नै इसोरनि नामै माने प्रसाद थालिर आरो आंगुर बायदि बायदि लादों आरो बेखौनो दा इसोरनो दान हैगोन आरो आंजों दायो दङ लोगोसे आंनि बिखुनजो आरो मामाखौ खिथालाय दायो थांगोन आरो मामायाथ' जोंहा बारा एसां दख'ना गाननो रोङा बेनिखायनो मेख्ला सादोरखौनो गानबाय आरो मालाबा गानो आरो स' बेड कमेन्ट हरनाङा नोंथांमोना जि जायगायाव मा सोलिनांगौ गोनां जायो बेखौथ' सोलिनांगौ गोनाङानो जायो नालाय ओमफ्राय सोरबा बांसिनानो मिथिया जानो हागौ खिन्थु जोंहानि बिखुनजोआ बर'सो आरो बेनिखायनो आं बर' दख'ना गानदों नोंथांमोना बेड कमेन्ट माने गाज्रि नेगेटिभ बेबायदि सानदों आरो थ' बिदिब्ला लोगोसे आंजों लेट्स गो स्टार्ट ओमफ्राय मा होनो थांनो ओंखारनाय समावनो मामामोना दखान होयो नालाय बे दखानाव कास्टमार फैदोंमोन आरोना बेनिखायनो मामाया थांफिननांगौ गोनां जादों बेखौनो आं मामाखौ दसे दंफां सिङाव न'नि लामायावनो नेनानै दंगासिनो आरोना दायो जों थांनोसै जमानो नैबे जोंहानि बिखुनजो मोनानि फुख्रि ओमफ्राय नैबे लामा दायो जोङो थांनो ओंखारबाय थांगासिनो आरो ओमफ्राय मा होनो दायोथ' धोरोमाथ' जुदा जुदा खिन्थु इसोराथ' सासेयानो नोंथांमोना नायलांबाय थादो आङो मा खिन्थालांनो हायो थ' बिदिब्ला आंजों लोगोसे नोंथांमोनाबो खायसे मानसिफोरनाव बा लोगोफोरनियावहाय गोबां सोंथि जाखांनो हागौ माथो बेबो गुबुन हारिजोंसो हाबा जाबाय होननानैहाय नाथाय आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय उनाव खिन्थालांगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ अरायसम नायलांबाय था अब्लानो मिथिलांगोन नोंथांमोना नैबेयो जाहैबाय आंनि बिखुनजो माने बोरायनि परियाल आरो आंनि बिखुनजो असेयानो जायो बेबो आरो नैबे सासेखौथ' सिनायखायो नैबे सासे आंनि बिखुनजो असे आरो आंनि बिखुनजोमोननि बा बोरायमोननि गामियावहाय माबायदि सिबिलाङो बा फालिलाङो बेखौ नोंथांमोननो शेयार खालामलांगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय
네.